हेलौ लोगोफोर फैलायबाय आरोना मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनजों सावरायलायनो होननानै आरोना बे समाव जों नुगासिनो ससियेल मिडियाफ्राव आरोना जों खोनानो मोन्दों नोंथांमोना गोबां नुखाबो जानो हागौ आरोना आदानि ग्रुपनो 3,000 बिगा हाखौ होनो नागिरदों जोंनि BTC आव आरोना बेबायदि जों खोनानो मोन्दों। दिनै बेबायदि जाथायखौ लानानै जोंनि गेजेराव दुखु मोननाय फोरमायदों आरोना रायजो राजाफ्रा जे ओनसोलाव दङ। नंगौ बे हाया जोंनिब्ला जोङो बेखौ ओरैनो हगारनानै लाब मुलाम्फा गैया आरोना। जिहेतु जे हायाव फेक्टरि बहायगोन बे फेक्टरि बहायनायाव नंगौ जों साफा सानै मानसियासो खामानि मावनानै मोनजागोन। नाथाय गोबां मानसि दं जायानोखि हा हु गैजाया गोदाव सोराव जानानै दङ जोंनि बर'फ्रा दा हाग्रा बंग्रा हाजो खुंखुरफ्राव खारबायबायनो गोनां जायो। बिसोरबादि मानसिनो दिनै बे हाखौ राननानै होयोब्ला साबसिन आरोना गुबुननो होस्लायस्लाय जिहेतु बे हाया जोंनि ना बेयावहा सोरबा बुंनो हागौ खामानि मावना मोनजागोन गोबां मानसिफ्रा बेयाव होननानै नाथाय बेबायदि जानाय नङा आरोना। रोंखा राखा मानसिफोरखौ बे गुबुन जायगानिफ्राय बिसोरो लाबोगोन बिनि उनावहा बेयावहा खामानि मावनो होफैगोन आरोना बेबादिनो जालांबाय थागोन आरो जोंनि मानसिफ्रा बेयाव मावनानै मोनजानायबो नङा बेबायदि जागोन आरोना उनावहाय सिगां फार्स्टआव बिसोरो साफा सानै मानसिखौ जोंनि गोसो होनो हागौ नाथाय जोंनि मानसिखौ बिसोर उनावहाय होनाय नङा आरोना ओरैनो फार्स्टआव बुरखायनाय बायदि होनोबो हागौ नाथाय उनावहाय मा जालांगोन बेयाव जोंनि मानसिफ्रा माबायदि नासयजागोन उनावसो ना। आं भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिनानै होनो मा बुंदों बिथांमोना रायजो राजाफ्रा नोंथांमोना मोजाङै नायलांबानो जाबाय बिनि उनाव कमेन्ट लाइक शेयार खालामना होनो हागोन ना। जोंनि हाखौ जों एगारोब्लाथ' जोंनिनो जोबोद गिदिर गोरोन्थि जागोन आरोना नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ बिनि उनाव कमेन्ट लाइक शेयार खालामनो दाबाव आरोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होलांदो भिडिअखौ नायलांदो नोंथांमोना बयबो। बासबारि ओनसोलाव 3,000नि बारा हा दखल खालामफैनो नागिरदों गावसोरनि माने इन्डास्ट्रि बानायनो। बे बेलायाव माने रायजोफ्राबो जानानै सांग्रां जानानै गावसोरनि मोन्थायखौ लाखिनो गावसोरनि हा हुखौ रावनोबो हगारा होननानै बेवहाय मोनसे जथुमनाय जादों। बे जथुमनायाव ओमफ्राय बेखौ माबाखौ एलटमेन्ट होखाबायबा बिसोरनो बेखौ मारै बोखारनानै लानो हानो बिनि थाखाय बेफोरखौनो बाहाय मानाय जादों सावरायनाय जादों। बे सावरायनाय समाव आङो जोंहा ट्राइबेला मारै माबा रैखाथि दङ आयेनाव मारै रैखाथि दङ बेखौ आं एसे बुंफ्रुना होनाय जादों। बे एरियाया 6 सिडुल एरियायाव गोलैयो। 6 सिडुल BTC 6 सिडुल एमेन्डमेन्ट एक्ट 2003 बे आयेन मथे बेवहाय दस्रा गुबुन नन ट्राइबेलफ्रा खुनु हाखौ एलटमेन्ट मोनला आरो बे माने नन ट्राइबेलनि खुनु माने कम्पानियानो बेवहाय हा लाफैनो मोनला। दा बे खेथ्रआव आदानि कम्पानिनो बे 3,000 बिगा हाखौ माबोरै होनो नागिरखो बेखौ माने गभर्नमेन्टआ माने आयेन मथे खामानि मावनाय जायाखै। बे ट्राइबेलफोरनिफ्राय बे खुनु माबा लायालाबानो बिसिनिफ्राय खुनु मतामत लायालाबानो बिसिनिफ्राय माबा बुंनांगौलगिया खोथा जेबो लायालाबानो गावसोरनि गोसो मथेनो बेबायदि होनाया मस्थ' माने आयेन बिर'धि खोथा जादों। ओंखायनो दा बे जायगानि रायजो राजाफोरखौ बेखौनो माने आं साजेसन होफैदों जे बिसोरो दा माने आयेनगत भाबै बेखौ अबजेक्सन होनो हायो आरो बेरै BTC गभर्नमेन्टखौबो माबा हा एलटमेन्टखौ जुदि होबायबा अर्डार होबायबा बेखौ केन्सेल खालामहोनो हायो। केन्सेल खालामनो बेखौ मेम'रेन्डाम होनांगौ। ओमफ्राय बे मेम'रेन्डामखौ अलरेडि होखाबाय होनदों बिसोरो होनाया माने खालि BTC आवल' थांनो मोनाखै। बे BTC आवल' माने दाबो होनाय जायाखै। दा बेखौ हैग्रोनांगौ हैनानै जुदि बेखौ मानियाबा बिसोरो बेहाय जुदि गनायाबा बेखौ माने कर्टआव थांनांगोन आरोखि आयेनगत भाबै बेखौ कर्टआव चेलेन्ज खालामनांगोन। खारन सेन्ट्रेल माबाया जोंना बे BTC एक्टआ सेन्ट्रेल एक्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय खालामना हरनाय
बे आयेनखौ स्टेट गभर्नमेन्टआ जेबो खालामनो हाया बेखौ मानिया लाबानो स्टेट गभर्नमेन्टआ बेबादि जानला मोनला बयनोबो बे मोननांगौ लुगैया नङै मानसिफोरनो बे हाखौ बिदि खालामनो हाया आरोखि बिसोरो दा बेखौनो आङो रायजोफोरखौ बे सोमोन्दै एसे बुंथि होफैदों बेनो आंनि बुंनांगौ रायजो राजाफ्रा बेनो गावनि हाखौ प्रटेक्सन होनांगौ बिसोर हगारनो मारै हगारनांगौ जाखो जे बहा थांदों बिसोरलाय बेखौ हगारनानै बहा थांनांगौ जाखो बेखौ रिजार्भ खालामना होखादों ट्राइबेलफोरनि थाखाय ट्राइबेलफ्रा माने हा नङाबा सोलिनो हाया हा नङाबानो बिस्रा जेबो उफाय गैया थांनानै थानायनि आरो दस्रा बिजनेस गैया बिस्रा दस्रा माने प्रफेसन गैया जेनेबा मिस्ट्रिफोर खामानि मावनो हाया आरो माने ना फाननानैबो जानो हाया आरो माने जिखुनु माने फिसा फिसौ माने इन्डास्ट्रिबो खालामनानै जानो हाया माने बे हायानो मेइन बिसोरना माने हा नङाबानो बिसोरो माने थांनानै थानो हाया आरो बे हाया जाहाथे दस्राफ्रा ग्लोब ग्लोब लाग्लोबफैनो मोना लाग्लोबफैनो हाया बे एरिया बिसोरनि हाखौ बिनि थाखायनो गभर्नमेन्टआ प्रटेक्सन होदों बिनि थाखायनो आयेन बानायनानै प्रटेक्सन होदों आगोलाव बानायदोंमोन ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि उनाव बे माबा 6 सिडुल जाबाय BTC 6 सिडुल जाबाय बिदिनो माने BTC 6 सिडुलाव बेबायदि ट्राइबेल एरिया जाजोब्बाय ट्राइबेल एरिया बाहाय माने बिनि हाया माने ट्राइबेलफोरनि थाखाय संरक्षित आरोखि फिसा फिसौ मा खामानि मावनो मोनजानो बेहाय मा खामानि मावनो मोनजानो बे साबसेया मोनजागोन बेलाय बे हाजार मानसिनो होजोबनो हागोन नामा हाजार मानसिनो साख्रि होजोबनो हागोन नामा आरो मा साख्रि होनो बिसोरो माने इन्डास्ट्रियावथ' बे स्पेसियेलाइज मानसिफोरखौसो होयो बिसोरो जोंनि मानसिफ्रा सोरबा स्पेसियेलाइज दं नामा बिदि माने नोंसोर साख्रि होनोसै नै नोंसोर माने फोरोंनानै जोङो होगोन बिदि होनो हायो नामा बिसोरलाय बे रोंखानायखौसो लाबोगोन बिसोर बाहेरानिफ्रायसो लाबोजोबगोन आरो जोंहा मा प्रफिट जानांगौ जागोन मा लाब जानांगौ जोंहालाय आरो बे माने बेहाय बिजनेस खालामनानै बिसोर प्रफिट मोनगोन बे प्रफिटनि लाबखौ जों मोनफायो नामा जोंथ' मोना कम्पानियासो मोनजोबगोन राजनिथि लिडार निस्सय थागोन राजनिथि लिडार माने मा बे BJPनि लिडारफोर BJPनि लिडार दा माने जोंना BTC गभर्नमेन्टआ माने BTCजों लोगो नालाय आरो माने BJPजों लोगो नालाय आरो BJPआ माने स्टेट गभर्नमेन्टआ जा होनो बेखौ खालामनांगौ बिसोरो बे माने स्टेट गभर्नमेन्टनि पलिसि बे माने बेखौ माबानो बे पलिसियानो माने ट्राइबेलफोरखौ बोरै धंस' खालामनाय आरोखि ट्राइबेल धंस' खालामनायखौ मानो मानिनांगौ जाखो माने मानिनो हाया बेखौ आरो जोंखौ प्रटेक्सन होनोनो बे माने आयेनखौ बानायना होखादों आरो बे माबाखौनो आयेनखौनो उलुंगा खालामनानै बिसोरो जोंखौ माने निरापत्ता खालामोबा जोंनि जिबन जोंनि थांनानै थानाय राहा बेखौनो जुदि माने असुरक्षित खालामना होयोबा निरापत्ताहीन खालामना होयोबा माने जों बहा थांनांगौ जाखो जों बिदिनो जोंनि मानसिफोरखौ माने संख्याखौनो फोजोबबाय जोंनि संख्या माने बिदिनो होखारजायो हाजो हाला थांलाबायबाय बाहायबो गोमाहैजोब्बाय मानसिफ्रानो गोमाहैजोब्बाय